खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि तरेन बर'आ गोदान दिल्लीयाव हायुङारि बान्थानि थाखाय सायख'जादों। बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि आरो साहित्य एकाडेमिनि बड' बोसोनगिरि बर्ड लिंथुमगिरि तरेन बर'आ थुनलाइ आरो हारिमुनि बिथिङाव हादोरनि सिगाङाव बिहोमा होलांनायनि थाखाय माहारियारि बान्था सायख'जाबाय। हायुङारि बान्थाफोरखौ 2 अक्ट'बराव गान्धी जयन्ती फालिथायाव गोदान दिल्लीयाव होनाय जागोन। 1 नभेम्बर 1955 मायथाइयाव गवालपारा आरो दानि गुवाहाटीआव जोनोम मोननाय तरेन बर'आ इं 1978 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय MA PG उथ्रिदोंमोन आरो रिजार्भ बेंक अफ गुवाहाटीनिफ्राय आजिरा लादोंमोन। बिथाङा इं 1984 निफ्राय 1990 मायथाइयाव बर' साहित्य सभानि मिरु आफादनि सोद्रोमा जादोंमोन। बेनि उनाव बिथाङा बर' साहित्य सभानि खुगा लाइसि, बर' साहित्य सभानि नेहाथारि, लोगो नेहाथारि, रां दोनथुमगिरि, लेङाइ आफादगिरि आरो आफादगिरि जायो। बिथाङा इं 2005 मायथाइयाव अल इन्डिया बैंक इमप्लयिज एस'सिएशननि गुवाहाटी दालाइनि नेहाथारि, 2013 मायथाइयाव सावथुन बोसोनगिरि बर्डनि सोद्रोमा, 2015 मायथाइयाव मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि, नोगोरारि आफादनि सासे सोद्रोमा आरो 2023 मायथाइयाव साहित्य एकाडेमि, गोदान दिल्लीनि बर' बोसोनगिरिनि बर्डनि लिंथुमगिरिबो। बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि आरो मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि तरेन बर'आ दासिम थुनफावथाइ, सुंद' सल', सल'मा, खन्थाइ बायदि 14निबो बांसिन बिजाब लिरखांबाय। बिथाङा गोबां आफादफोरजों गोबां बान्था होजादोंमोन। बिसोरनि गेजेराव जनिता बिबाबर देउरि एकता बान्था, महम्मद इब्राहिम आली थुनलाइयारि बान्था, आसाम गेलेमु आरो हारिमुआरि बान्था, अहमद आली बास्कन थुनलाइयारि बान्था, साबसिन समाज सिबियारि बान्था बायदि बायदि। बे हाबाफारियाव मिरु मन्त्रि किरेन रिजिजु आरो हरदीप पुरी आरो मध्य प्रदेशनि गिबि मन्त्रि महन यादवआ नुजाथिगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ हा मोनथाय आरो खाजोना सिबिथायखौ जौगाहोनो थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ रिभिउ मेल खुंदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव हानि मोनथाय आरो खाजोना सिबिथायखौ बांहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगानाव गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव मैया गासै 19 खाजोना बेंखननि सार्कोल अफिसारफोरजों मोनसे नायफामफिननाय जथुम जायो। बे जथुम्मायाव मिशन बैसोमुथि 1.0 नि दावगानाय हाजों सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ बिबुंसार होनाय आरो जिल्लाफोराव मावफुंनायखौ बिजिरनायनि सायाव नोजोर होनाय जादोंमोन। मख'जाथावदि मिशन बैसोमुथि 1.0 नि मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों 90,000निबो बांसिन आर'जलाइ मोननाय जादों, जेराव गोहोम गोनां 70,000 केसफोरा सिगांनिफ्रायनो जाफुंसारै फोजोबजाखाबाय। गाहाय मख'जाथाव बाथ्राफोरा जादों मिशन बैसोमुथि 1.0 दावगानाय, 90,000नि बांसिन आर'जलाइ मोनदों, जेराव 70,000 केसफोरखौ फोजोबनाय जादों। नैथियाव दङ हा मोनथाय नोजोर। बिटिआर नोगोरारिफोरनि थाखाय हानि मोनथाय मोननाया मोनसे गोजौसिन गोनांथि जानानै दं। थामथियाव दङ खाजोना सिबिथाय। गोरलैयै नोगोरारिफोरनि रोंमोन्दांथिनि थाखाय खाजोना सिबिथायफोरखौ मोजाङै खालामनाय। प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारा ओनसोलनि जौगानाय आरो जौगासारनायखौ जौगाहोनायाव मख'जाथाव दावगादों। थामथि खौराङाव दङ बिटिआर गायसनथायाव दावबायनायखौ बांहोनानै सान्थिपारा गेस्ट हाउसनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव दावबायारिफोर आरो दावबायारिफोरनि थाखाय थानायनि खाबुखौ बांहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगानजों दिनै चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय सान्थिपारायाव गेस्ट हाउसनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। हर्नबिल चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'आ बे फोरबोआव दैदेनदोंमोन। मानगोनां एमपि श्री रोनगोरा नार्जारी आरो श्री जयन्त बसुमतारी, मावफुं सोद्रोमा श्री रन्जित बसुमतारी, एमएलए श्री लरेन्स इस्लारि, एमसिएलए श्री माधव चन्द्र छेत्री आरो बिटिआर सरकारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे जौगानाया ओनसोलाव दावबायथायखौ जौगाहोनायनि फारसे मोनसे बरायजाथाव आगान, जाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे बांसिन बरायनाय मोन्दांथि सोरजियो।
साबसिन थानायनि सुबिदाफोरजों बिटिआरनि थांखिया बांसिन दावबायारिफोरखौ गोसो बोहोनाय, रांखान्थियारि जौगानाय आरो हारिमुआरि सोलाय-सोल'खौ बांहोनाय। सान्थिपारायाव थानाय गेस्ट हाउसआ जायगायारि बिथायारि सानज'थायखौ जोबोद गोनांथार थुलुंगा होगोन, जाय काजलगावखौ दावबायारिफोरनि थाखाय आरोबाव मोनसे गोसो बोनो हाथाव थावनि बानायगोन। ब्रैथि खौरांआव दङ पक्स' एक्टनि सिङाव सासे सुबुंखौ 5 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। मोनसे जारिमिनारि थिरांथायाव मरिगावआव उफ्रा सत्र बिजिरगिरि लोगो जर'खा पक्स' बिजिरगिरिया मिकिरगावनि थागिरि महम्मद मुकसेद आलीखौ आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि धारा 8 नि सिङाव दायनिगिरि खालामदों। मिकिरभेटा पिएस केस नं 240/22 जों लोब्बा थानाय आलीखौ बिथांनि मुगैथाव दायनि थाखाय 5 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा होनाय जादों। बेनि अनगायैबो बिथांखौ 10,000 रां जरिमाना होनो बिथोन होनाय जादों। रां होआब्ला बिथाङा 2 दाननि गोब्राब जोबथेसालियाव थानांगोन। बिजिरसालिया आलीया गावनि आगु बिसारनि हमथानायनि सायाव जिम्मायाव थानाय समखौबो सानदोंमोन। दाय खान्थि आयेन सिआरपिसिनि धारा 428 नि बायदियै गावनि गासै साजानिफ्राय 2 दान आरो 17 सान दानख'दोंमोन होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों। बाथि खौरांआव दङ बास आरो गंसे ट्राकजों सौग्रावलायनायाव सा 12 सुबुंफोरा जोखोम जायो। 30 सेप्तेम्बर समबारखालि फुंनि 3 रिंगासोआव जरहाट जिल्लानि टियकआव गंसे बास आरो गंसे ट्राकजों सौग्रावलायनायाव खमैबो सा 12 सुबुंफोरा जोखोम जायो। जरहाट पुलिस थानानि सासे मावख'गिरिया फोरमायदोंमोन दि गुवाहाटीआव आत्मनिर्भर आसाम हाबाफारिनिफ्राय टियक फारसे फैफिनबाय थानाय समाव गंसे बासआ मुदयजान ओनसोलाव लामानि सेराव लाखिनानै दोननाय गंसे ट्राकआव सौग्रावहैयो। मावख'गिरिनि बायदिब्ला जाब्रबथायनि दान्दिसे उनावनो सालायगिरिया जाथाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। जोखोम जानायफोरखौ फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।